বিধানসভা চংবারি পাই হাস্তিও কতাল হাবাং খাপানো তাবো তং কসাং ইয়াখো থংরংনি হালগ অমর থংরংনি হালগ খनै সামাবেশমি পাই थांया तामनि खनखे कैबिनेट बदल त्रिपुरा मथा हाते दफानि बागै भारतनि केरं राइडार रगै हायखेबा कन्स्टिट्यूशनल सल्यूशननि बिसिंतै मानथाय रनि सानमुं रगै केंद्र होम मिनिस्टर बाय इंटरलोकुटरनि बिसिंतै सल्यूशन रानि कक रजाकमानि जरा खाजाक लायै थाङैबो स्राय स्राय कक फिल करिनि बागै खादुबै कतर जबाब बखाक तियारंजाक त्रिपुरा मथानि सेंखाग्र मथानि सुप्रीमो चेयरमैन बुबाग्रानि खगनि कक थाइसा सिमिनो नासिंलायजाक ते आदरनि बिसिंगनो स्रांसाल सानजावो बुबाग्रानो खबै त्रिपुरा मथानि कुचुक बेरनि दलसा आदं नेडानि चेयरमैन हेमंत बिश्व शर्मा बाय कगलाम साइना लामरखा सांगुसाल हास्तेव फायो अपोजिशननि लीडर एमएलए अनिमेश देबरमा कक्तम बसंग साका हास्तिनि त्रिपुरा सारकनि बागै पजिटिव कगलाम उंखा होम मिनिस्टरनि रिप्रेजेंटेटिव उंगै नेडानि चेयरमैन आसामनि मन्त्री अक्रा हेमंत बिश्व शर्मा जरा थगै कक्तनै हनै सायखना रकाबो पजिटिव कगलाम उंफानो तामो मानखा तामो सालाइखा ताबसक जरतै मलां चाजाक लुकुरक त्रिपुरा मथानि फाजिंतै ते होम मिनिस्टरनि फाजिंतैबो स्राय स्राय खुक खेयाखनि बागै आबनि ककफिल जरानो रसिनाय खोनाका बरंनि बरफ तामो तामो फ्लाइटो जोर कदमे जे केंद्रीय सरकार काइसा त्रिपुरा सारंनि दिन थांगोन कगलाम आव बाहायगै चलि तंगाबो साइखना এবং বড় गोबांबा सामुं थांगांनि जतनो खोनामानि बिबरनि बगै तो पजिटिव এবং टाइम टू टाइम होम मिनिस्ट्रीनि जे प्रतिनिधि सामुं थांगो आसामनि चीफ मिनिस्टर डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा टाइम टू टाइम बो त्रिपुरानि बरफ बा हायुं गतरनि बरफ बो आपडेट जों केबो व्यक्तिगतभावे मो বিষয়ে আপডেট खेयनि कक गैया तो गोबांबा एक्सारसाइज और खालायजानाय इकोनॉमिक सोशल कन्स्टिट्यूशनल गोबांबा राइट्स नो खबजानाय सेंसिटिव मैटर कक साबो नंगौ गासै होम मिनिस्ट्रीनि जे प्रतिनिधि आसामनि मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा टाइम टू टाइम ब्रीफ